थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो जोबजासिम नाय भिडिअखौ जोबजासिम नायबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा बेनिखायनो बुंदों भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बे भिडिअखौ आं जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लानानै फैनाय जादों आरोना लोगोफोर जेबो साननाङा थ' जिखियानो जाया मानोथो फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय बांसिनानो आरो फेसबुकआवहाय नुदों थ' बे मा खालामगोन नायबानो जाबाय नोंथांमोना थ' बिदिब्ला एसे बे भिडिअखौ नायना लादो हामदे সরকার ডিমান্ড করছে তোদের এসটিটা তোদের কিন থাকুক হামদেরকেও একটা এসটি দে বলে কারণ হামদের এসটির বহুত দরকার হামদেরকেও ওগুলা সুবিধা লাগে বলে তো তোদের কে লাগি হামদের এরকম বুঝা যাচ্ছে যে তোদেরটা এনে ছিনে কোন লিচি বলে হামদের সরকারকে ডিমান্ড করছি বলছি না তোদের এসটি তোদের কিন থাকুক হামদেরকেও এসটি দে বলে ও সুবিধাটা হামদেরকেও দে বলে গম পাই না মুতি দিছো এয়া মুতি দিছো মই এনেকা মুতি দিছো যোনেই নহওক আদিবাসীক যদি লৈ গালি দিব তে এনেকাই মুতি দিব আৰু ওচৰত পালে ডাইৰেক্ট মুখত মুতি দিম মা কসম খাইছো চ' আচ্ছা বাই বাই नोंथांमोनहाथ' बे भिडिअखौ नुखाबायानो आरो बांसिनानो फेसबुकखौहाय नुदों आरोना लोगोफोर नेक्स्ट आपडेटआनो जाबाय नोंथांमोना बेखौबो नायना लाबानो जाबाय बे भिडिअ क्लिप्सखौहाय मा बुंखो थ' बिदिब्ला खोनासंना लादो मानगोनां हाग्रामा महिलारि सार नोंथाङा प्रमद बर' बिथांनि गिदिर गिदिर मिशन लानानै हाबा मावनायखौ रां जानाय मिशन होननानै बखिगासिनो दङ मा नोंथांनि बायदिब्ला मिशन लानाङा रायजोआ जौगानाङा सुबुं माहारिया जौगानाङा नोंथांनि सरकार दैदेननाया 3 मास जाफैबाय दिनैसिमबो मोनसेबो मिशन लानानै रायजोनि जौगालु हाबा मावनायखौ नुनो मोनाखै नोंथांनि बायदिब्ला मा गोरिब गुन्द्रा रायजोफोरनो साथा कम्बल मुस्रि राननानैल' रायजोफोरखौ थगायना दोननाय मिशन नामा नोंनिया बिदिजों बोरै जानो मिशन लायाबा सुबुं माहारिया गोरिब गुन्द्राया मारै जौगानांगौ जाखो नोंथांनि बायदिब्ला जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय आरो मोनसे बाव दोङो भिडिअ क्लिप्स थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल'सो लाबोदों नालाय नोंथांमोना भिडिअफोरखौ देखायलांबाय थागोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लादो बोनानै आंखौ बिथोन होनाय जायोदि थारमाने बिटिसि सरकारा बे सेक्रेटारिखौ बुंदों आरोखि ना सेक्रेटारिया गाव लिरदों गोजौनि आयदाखौ नोजोर होनानै आंखौ बिथोन होनाय जायोदि दिनै 27 नभेम्बर 2016 मायथाइयाव बिटिसि सरकारा आसामाव थानाय आदिबासि आरो कुच राजबंसि हारिनो एससि मोनथाय होनायनि जि मोनसे थिरांथा बेयो बिटिसि सरकारनिफ्राय रोखा नायदो माने होनांगौ होननानै रोखा लिरदों बिथांमोना आरो लिरबावदों बेनिखायनो कुच राजबंसि आरो आदिबासि हारिनो एसटि मोनथाय होनायनि खामानिखौ नोंथाङा थाबैनो मावनांगौ होननानै बिथांमोना रिजोलुसन लादों रायजोखौ बेवहाय जों नुदों मिडियाफोराव हाग्रामा महिलारि बिथिङाव बुंनाय दाख्लै बै आसामाव मन्त्रि मोननाय जोंनि शरण बर' बिथाङा बुंदों मा बुंदों हाग्रामा महिलारियाव बुंदों शरण बर'आ बुंदों जे थाखानाय एसटिफोरनो जेबो खहा जायाब्ला बिटिसि सरकारा आसामनि आदिबासि कुच राजबंसि आरो 6टा जनगोष्ठीनो एसटि मोनथाय होनायाव जेबो अजद गैया होननानै बिथांमोना बुंदों दा बुंदों थाखानायखौ जेबो खहा जायाब्ला होननानै बुंदों नाथाय आसरित बाथ्राया जाहैबाय बे लाइजामाव बिथांमोननि 2016 मायथाइनि 27 नभेम्बराव लिरनाय लाइजामाव थाखानाय एसटिफोरनो जेबो खहा जायाब्ला होननानै लिरनाय गैया रायजोफोर मिथिगौ ना नंखाय बुंदों बिथांमोना आरो जोंनि एबसुआ जोंथ' बुंनांगोन ना नोंथांमोननो बुंनांगोन ना रोखा बाथ्राखौ दिनै एबसुआ जोंनि बर' माहारिनो थार बाथ्रा बुंनायनि थाखायनो हाग्रामा महिलारिया जोंखौ गाज्रि मोनो रायजोखौ मा नांगौ बिथांनो खालि भट नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे भिडिअखौहाय नङा होमबा लोगोफोर नेक्स्ट आरोबाव भिडिअ क्लिप्स दोङो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो नायना लानो हागोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लादो जितु दा नोंथांमोना नुगासिनो माखासे क्रिएटरफोरा थांनाय साननैसो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि डिपुटि चिफ मानगोनां रिहन दैमारि सार बिथाङा जितु फंनैसो बाथ्रा बुंनाय बे बाथ्राखौ लानानै आं नोंथांमोननि गेजेराव माखासे बाथ्रा फोरमायनो हागोन स' बिथाङा बुंदों दासिमबो बिपिएफआ इन्डियाआव हाबथ'वाखै हाबगोनसो
आरो फारसेथिं ओरैबो बुंदों बिथाङा जुदि काउन्सिला माबा मोनसे मावनांगौ दङब्ला नेशनेल पलिटिकेल पार्टिनि बा नेशनेल गभर्नमेन्टनि साहारा लानो गोनां जायो बे बाथ्राखौ बुंदों दे आरो फारसेथिं हाग्रामाया मा बुङो जों एनडिएआवनो दङ आरो फैबाय थानाय 2026आव बिथांमोना एनडिए जानानैनो इलेक्सनखौ गेलेगोन बेखौ माने रोखा फोरमायना होखाबाय थ' सासेया बुङो एनडिएआव दङ सासेया बुङो एनडिएआव हाबथ'वाखै हाबगोनसो होनो बे बाथ्राखौ बेसेबां माने फोथायजाथाव ओमफ्राय जेब्ला बिटिसि इलेक्सन जादोंमोन नङा होमबा बै समाव बिक्रम दैमारि आदा बिथाङा माखासे बाथ्रा बुंदोंमोन आरो रिहुन दैमारि सार बिथाङाबो बुंदोंमोन दा बिपिएफनि गासैबो सोद्रोमाफ्रानो बुंदोंमोन आरो दा बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना गोसोआव दङ ना जेब्ला बिथांमोना बिटिसि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खालामबाय थादोंमोन बे समाव बिथांमोना बुंदोंमोन जे दा बिटिसिआव बिजेपिखौ सोर लाबोखो होननानै बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव बुङाखैमोन होनबा बिटिसिआव नेशनेल पलिटिकेल पार्टिखौ सोर सोखो बिजेपिखौ सोर सोखो इउपिपिएलआ सोदों प्रमद बर'आ सोदों आरो बिटिसिआव बिजेपिखौ सोनानै बिटिसिखौ धंस खालामबाय होननानै बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव बुंथिं दालाय भट आदाय खालामदोंमोन नङासै होमबा आरो बे बाथ्राखौनो सेम रिहन दैमारि सार बिथाङाबो बुंदोंमोन आंनि गामियावबो आंनि जायगायावबो फैनानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दा नुबाय मा बाथ्राया ओरै जाहैबाय जुदि बिटिसिआव बिजेपिजों थाफानानै प्रमद बर'नि समाव धंस जाबायब्ला अब्ला बिपिएफ गभर्नमेन्ट फैखांनायनि उनाव बिजेपिखौ मानो बोजबना लाखो मानो थाखाय बिजेपिजों थाफानो नागिरखो मानो एलायन्स खालामखो मानो एनडिएआव हाबनो नागिरखो बे बाथ्रायाबो कुइसन जानानै फैबाय दा जुदि बिजेपिआ बिटिसिखौ धंस खालामगोनब्ला दा बिपिएफआ बेखौ लायाबाबो जागौमोन अब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ फोथायगोन ना राजनितिकआव अनलि गावखौ पावाराव लाबोनो थाखाय गावखौ गोहोआव लाबोनो थाखाय नङै बाथ्राफोरखौ रायजोफोरनि सिङाव बानसावो आरो बे बाथ्राखौ नोंथांमोना फोथायगोन जितु दा सोलिबाय थानाय मोनद' हारिया एसटि मोननो थांगासिनो बेवहाय बिथांमोना बुंदों जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ बुंबाय थादों जितु मोनद' हारिया मोनोब्लाबो जोंनि थाखानाय ट्राइबेला जेबो खहा जायालाबासिनो ट्राइबेल एसटि जानायाव जोंहा जेबो बादा गैया जेबो बुंनांगौ खोथा गैया होननानै बिथांमोना बुंबाय थादों अब्ला बेखौ बेसेबां फोथायगोन नोंथांमोना थारैनो फोथायगोन बे समावनो बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि सिगाङाव बाथ्राफोरखौ फोलानानै देरहाबोबाय दा पावाराव फैबाय पावाराव फैखांनायनि उनाव जुदि मोनद' हारिया एसटि मोनोब्ला जोंहा जेबो खहा जाया बर' हारिहा जेबो जाया खहा जाया जोंनि 6 सिडिउलाव जेबो खहा जाया बा थाखानाय ट्राइबेला जेबो खहा जाया होननाय बाथ्राखौ कि रायजोफ्रा फोथायगोन फोथाया राजनितिकआव बुंनाय बाथ्राखौ रावबो फोथाया नोंसोर रावबो फोथाया आंबो फोथाया नोंबो फोथाया गासैबो रायजोफ्रानो फोथाया बेनो आरो बाथ्रा नोंथांमोनाथ' खोनाजोबखाबायानो भिडिअखौ जोबजासिन नायदोंबा मा बुंखो नङा होमबा लोगोफोर बांसिनानो नुखादों आरो बांसिनानो फेसबुकफोराव नुदोंमोन दे मोनथिबायना लोगोफोर आरो नोंथांमोना जे भिडिअखौ जोबजासिन जायाखै फार्स्टनिफ्राय मोजाङै नायफिनबानो जाबाय नङाबा जेबो बुजिनाय नङा आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेट भिडिअ लानानै फैनाय जाबाय आरोना लोगोफोर थ' गाज्रि मोनलायनाङा जास्ट आं बे भिडिअखौ आपडेटनि थाखायल' लाना फैदों आं माने जास्ट ओरैनो मा बुङो बेखौ आं देखायना होयो आरोना लोगोफोर बिसोर मा बुङो आं बेखौल' देखायना होयो बेनोमोन आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालाम गासिबो चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो शेयार खालामना होबानो जाबाय गासिबो कमेन्ट खालाम थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि आपडेट भिडिअ बेखिनियानोसै बाय लोगोफोर